Ada soर मोनखो थास गेलेनायाव 0 kill दासिम 0 माने सोरखौ हमबाय बिथाङा मोनाखै टमिखौ हमबाय रास नाम सुन के फ्लावर समझाए क्या मदरसूद है मैं ओमफ्राय नोङो गेम 3 आंना गेस्ट्रिकल' मावा फुजा फैसो मोजां खुसिनो ओमफ्राय mwnkw पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या फायर है मैं ayo ओमफ्राय ना मा सोरमोनलाय मिथिजों गावनालाय गेम 3 आंनाथ' फाग्लासो बेदा माने हिलेनाजों सानैल' खाना ओइ सासेया सोरमोनलाय सानैल'लै सासेया सोरबामोन ना मिथि हेलेना मिथि हिलेना गावा नोंलाय नों गेम 3 You guys, Laudum is back. गेम सियावसो आंहा ओमफ्राय mayaबो लावदुम दंखायो You guys, Laudum is back. Laudum is coordinator. Yo, it's my iPhone. Yo, watch your iPhone. Oh my God, kala susma yo. Shoo. Yo. Imandari. Laudum ki dari. छोड़ के आजा, दूर के आजा। Yeah.